खुलुमबाय का आं नरं दीपक एंटरटेनमेंट यूट्यूब चैनल ताउके बुकसम तिनी हाय नरं थानी देश विदेश नि कॉक टू फाइका ताउके बुकसम नरक चया करी नाइतम दी दीपक एंटरटेनमेंट न ओंगाय तिनी नि वीडियो नाय इजराइल ते ईरान नि वीडियो ताउके बुकसम ओ ईरान ते इजराइल नरक साइमन ना ईरान अक्टोबर नि 1 तारिखो 300टा मिसाइल छार गई इजराइल लनक बेलायखाय सिग्रिमानि अपनी पलटबार ताबुक मिया थांनाय शनिबार दिननि आइसुगो 2टा निसिमी 5टा 6टा जरा 3 घंटा ठीक कई बरक 100टा हवाई जहाज बाई पूरा ईरान नो सिक्रिवि रिबाइखा एमनखाय कखा एयारबेस निनि बरनि डिफेंस फोर्स गोबांमा आयरन डुम तंमानि जागा अबाहाय जागावो बरक अटैक खायै मिया आइसुगो इजराइल चंबु जवाब रिखा ताउके बुकसम नरक साइमना बरक जवाब रिमानि कारण काय अबनु अक्टोबर नि 1 तारिखो ईरान सं कखमानि बागै उल्टा पलाटबार रिका आसुपाइनो मुठाकदि हाइकै गाजावं मानि ताउक लेबनानो तंमानि हाय पूरा 10 मस उंनाय ईरान नबु हुमकिरि रिका ईरान सं साक साकनो जतनसै कटर नै गंचुक जगै दमकिमां रि तंमानि मियानि हरक सिक्रिवि रिका ताउके बुकसम आपुनि बागैनुन ताउके बुकसम इजराइल नो चिकन 2टा 162 इजराइल नो साक नांगि हनिटा 162 इजराइल संखा ईश्वरनि पावर मानजाक रकनि यागक क्षमता दंगो रक जे सपन खाइमान ताउके बुकसम अब वीडियो छानानि बागैनु तिनि नरं थानि मा फाइजाबाय का ताउके बुकसम मारखायनो 2000 किलोमीटर इजराइल निसिमी ईरान 2टा देश पार खाइ थांगैसे आयें नारसे ईरान संनि देश आ जागाव खाइ बरक हवाई जहाज 100टा थांगै आर थांगै बुमबारि खाइ मिसाइल सारगरि फाइ बे वानसा गनाय इजराइल जं तामो बरक जेटा खाइनाय नि सागाय आबनो खायो क गुनारगु आगे ताबो बुइ गोबंमा वान जागै तंगो आमसुक देश गतमनसे इजराइल सं आमसुक खाइ सिक्रिमान उंकाय सारा देश रक ताबो गेलटन थामैका इजराइल संनो साइमान का इजराइल संका काइसा ईश्वरनि फान मानजाक आमारि मानजाक नो हिनमानो बरक नि काइसा पक्रको ब्रेन फायु बो जागा हमला खाइनाय जे साइमामानि मजन्तिखाय 5टा सिटी नरक साइमान ना जेमन दिल्ली मुम्बाई बेंगलोर कलकाता आसाम अबाहाय गट सिटी सिनी जेमन बारथा गटर जेमन सिटी गट तमाने अबाहाय जागा ईराननि अबाहाय सिटी 5टा सिटी न पूरा 10 बस खैरि फाइका इजराइल सं गै आ जागानि इजराइलनि जे आरोनि मीडिया रंनि सामानि मतेखाय सबक रिफिका फ्लाटबार दिखा पाल्टा दि गाता आबनो नो साइकनारि उताउटे बुकसम एकै बरक बाई कुनो समफानु बातायनानि कक कुरै इजराइल संबाई अबाहाय अमेरिका पयन्तसि मानाखाय तंमानि तारिखुदि हिनै हाइपानो अमेरिकानि कक मान लिया लगलगनो रिरिका गोबांमा बरक मीडिया रंनि सुमुं तंमानि 1 तारिख अक्टोबर नि ईरान सं इजराइलसि 300टा मिसाइल दहरमान हुंकाय तामनि बागै इजराइल संकाय ईरान न कखया फ्लाटबार दिया अबाहाय कक ड्रप काय तंमानि केन्तो आसुक दिन नासिगै तंमानि सिगांगक रिनाय पलावट रिनाय नै केन्तो मास केसा कातते हिंखा 26 दिन नि परेसे मेया थांनाय शनिबार रिलायो पूरा सिरिक लाइमानि आरं लेखा बाक्सा आयरन दुमबाय 10 मस खाइकिका कुसुगनु गोबांमा जागा 10 मस खाइका किन्तु बरक आरोनि ईराननि जे बाक्सा आरो डिफेंस फोर्स तंनाय रक साकलाइमानि खाय आसो खटिका उंगलिया हनि साबो बेसि खटिंलिया ना ओंखाना ओंफानो बरक आबनो किजा फबुइतनिका अबहाय कक्टमा फाइदं ताउते बुकसं नाइके नरक साइमना सिनि बाक्सा सावानो इंडिया तो चाइना रूस रगसि मिलिका बरक तो ईरान बाइसि हिंगाय अमेरिका संबाले ग्रेट गाय ताउते बुकसं अबहाय कग्या अबंखा व्यवसाय बाणिज्यनि बागैसे चाइना रक बाय ताबो रूस संबाय मिलिमानि एके युद्ध फुरकाय ताबुक जुदेनो तो देश बाय देश युद्धं थांलायगा गाय साबोनि दिगे साबो बोसा आबो केबो साइमिया आसामयो साबो बिनि जाति साबो बिनि दल आबो हायनायसि बुसाव ताउते बुसं एके नरक साइमान बायखाना युद्ध बो हायकायम आंनरना भिडिअ रक फुनुया गोबांमा भिडिअ रक नरक नायदि गोबांमा चैनल लग भिडिअ नुक नाय एके नरक काहाम तंनि सुस्त तंदि तिनि बागै जत तननो लंबायखा